दिनै बर'नि बा मुंख्लं सान बे सानाव गासै जोंनि रायजो राजानिसिम बा बर' जोंनि जाथिनिसिम आं गासैबो अननाय आरो जासिनाय थाबाय आरो गासै जोंनि मुंख्लं न'खरफोरनिसिम आं अननाय बा सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। थ' दिनैनि दिना बर'नि थाखाय बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। जे बे जारिमिनारि सानखौ जों दिनै गोबां जायगायाव दाब दाब जायगायाव जों फालिदों। जेखि जाया मानो बयबो मिथिगौ जे एनडिएफबिआ डिसबेन्ड जाबाय। डिसबेन्ड जाब्लाबो जोंनि जारिमिनखौ रावबो खोमोरनो हायाखै। बे जारिमिनखौ जोङो नोजोर बोनानै जोंनि जारिमिनारि जाथायफोरखौ लानानैसो जों दिनै खुंनाय जादों। थ' बेखौ सोरबाया उल्थां फाल्थां साननो हागौ जे सोरबाया ओरै गभर्नमेन्टआव दं ओरै दं। बे खुनु गभर्नमेन्ट आरो सोरबा अबावबा थानाय बा बेजों सोमोन्दो गैया। सोरबाया बिदि सानदोंब्ला जों बेखौ एसे गनायनो गोब्राब जागोन। मानोना जोंनि गासैबो बर'नि जारिमिना बे मुंख्लंफोरनि दारैसो जानानै फैदों। जों बेखौ सनमान होनांगोन। बेखौ आयदार ओरैब्लाबो जों बेखौ सनमान होनो थाखाय आं खावलायदों आरो जों सानदों जुदि जायोब्ला बे दिनै 14 सेप्तेम्बरखौ एस ए हल जोंनि बर'नि जाथिनि थाखाय मोनसे बन्द'नि सान होननानैसो जों फालिनो हानांगौ। बेसो जोंनि देरसिन मुंख्लंफोरखौ सनमान होनाय जागोन आं बेखौ सानो। सार दिनै गोबां मुंख्लं जालांबाय। बिनि उनाव एनडिएफबि एबसु गासै बिटिआर रेकर्ड जाबाय। दा जोंनि गोदो नोंथांमोननि नांनाय जे बर'खौ थामोनथा रैखाथि होनो थाखाय दा दिनैहाय बिटिआर जाखांनानै बेसेबां साक्सेस जागोन बायदि? जेनोखि बिटिआर एकर्ड 27 जानुवारि 2020 बयबो मिथिगौ जे बेखौहाय जों डाइरेक्टलि फकास खालामा। जोङो बेखौ गासैबो समाजसो खोन्थागोन। मोजां जादों गाज्रि जादों जों बेखौ बुंलायनानै दिनै बुंनायनि सम गैया। जोंहा नांगोन, जोंहा खर'नि दावहा नांगोन। बेखौ जोङो बयबो दिनै साखाफारा बयबो दिनै इन्टेलेक्सुयेलफ्रा बुजिदों जे बेखौ डाइरेक्टलि फंसे रावजों बुङोब्ला गाज्रि जागोन। बेनिखायनो जों बेखौ बुंनांगौ सम गैया आरो बेखौ समाजसो खोन्थागोन। जे मोजां जादोंब्ला बे मोजाङैनो थांबाय थासिगोन, गाज्रि जादोंब्ला निस्सय माबा मोनसे सोरबाया माबा मोनसेबो साननो हागौ बा माबा मोनसे माबाखौ लागोन। जिखि जाया मानो जों बेखौ गाज्रि जादों मोजां जादोंखौ जों दिनै बुंनांगौनि सम गैया। जोंनि जोंनि माबाया नांनांगौआ जों खर'जों नांनांगोन। जों जाथि हिसाबै जोङो खौसेथियै जोङो थानायखौ जोङो लुबैयो आरो खौसेथियै जोङो मावलांनायखौ लुबैयो। सोरबा बेवहाय एबसु बा सोरबा एनडिएफबि बाव डिफारेन्सखौ जों लाबोनायखौ जों लुबैयाखै। जे जोङो खौसेयै जोङो माब्रै जाथि हिसाबै थांनानै थागोन बे प्रसेसखौ, बे लामाखौ जों जाहाथे लानानै आवगायलांनो हायो जों बेखौसो बांसिन सिन्था खालामनाय जादों। सार, मुंख्लंफोरनि थाखाय बा नोंसिनि बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय माखासे पेकेज बा सुबिदा होनायनि माबा दंमोन? बियो जाहैबाय गभर्नमेन्ट प्रसेस। बे गभर्नमेन्ट प्रसेसै बेखौ मावबाय थानाय जादों आरो दाख्लैसो बावैसो माखासे मुंख्लंफोरनि न'खरनि लिस्टफोर ओंखारबाय। आं बेखौनो खावलायदों जे सोरबाया मुंख्लंफोरनि नामफोरखौ थिसननो बावदोंबा दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायनाय थाबाय जे बेखौ अननानै लिस्टफोरखौ होयो। आंनो नङाबा फेरेंगानो बा सोरनोबा जोंनि टपमस्ट लिडारफोरनो होयोबा जों बेखौ सर्ट आउट खालामनो हागोनखौ जों नुदों। आरो जों जेखि जाया मानो मुंख्लंफोरखौ सनमान होनानै न'खरनो जेरैबायदि होनांगौ जों बेखौ दाबि खालामगोन। आरो दिनै आं बुंदों, फोसावदों, जेरै जोंनि गासै मुंख्लंफोरखौ सनमान होनानै मोनसे जायगायावनो जोङो मोनसे सेमिट्रि जोङो लुनायनिबो मोनसे जोङो सिमां नुदों आरो बेयो बिटिआर एकर्डनि दारैबो बेखौ जागोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो जेखिनि दैदेनगिरिफोर दङ जोंनि दलाव थानाय निस्सय मदद खालामगोन आरो मदद खालामबोदों। निस्सय बियो जाफुंगोन। जों जेरावहाय मोनसे आखरजोंनो फरायनो हानाय बेबायदि जोङो मोनसे सुबिदाखौ जोङो खालामनानै लानांगोन। बेयो मोनसे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो बाख्नायथाव होननांगोन। मानोना 1986नि 3 अक्ट'बराव बिएसएफ महरै दरं मदलाबारि खासिबारि गामियाव जोनोम मोननानै बेनिनो दिनैनि सानाव फार्स्ट मार्टियार्स बिबां बुरगोरा बिथाङा जिउ बावग्रोदोंमोन। दा बिथांनि समनिफ्रायनो दिनैसिम दाखालि 2020नि 27 जानुवारिसिम जेसेबांनाखि बर' बे मार्टियार्सफोर जाबाय एनडिएफबिनि आरो गासै गुबुन गुबुन जोंनि बर'निनो रायजो राजा बिथांमोनाबो एनडिएफबिनि मुङाव गोबां बेबायदि थै आरो जिउ बावबाय। दा जोङो जारिमिनफ्राव नायोब्ला नुयो माने ओरैनो जों माब्लाबाबो थै आरो जिउ बावालासिनो मोनसेबो हादोरा उदां जानो हाफेराखै।
दा जों जिखि जाया मानो 2020नि 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर मोनबाय बे बिटिआर मोननाया गासैबो बर'नि जि एनडिएफबि बा बर' रायजो राजानि थै आरो जिउ बावनायजोंसो जों बेखौ मोननो हादों। दा बिनिखायनो आं साफ्रोमबो बे मार्टियार्स बा जायफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोननि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय आरो रायजो राजा साफ्रोमनिसिमबो दिनैनि दिनाव आंनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै जायफ्रा थै आरो जिउ बावलांबाय बिथांमोननि बिनिमयाव जों जि मोनबाय बावैसो सिगाङाव जोङो जि बिथांमोननि मुङाव जों बिबार बावबाय आरो जों बेखौ कन्टिनिउ खालामलांबाय थानाया जोंनि थाखाय गोनां। मानोना बिथांमोननि दारैसो जोङो जि बिटिआर एकर्ड जाबाय बेखौ जोङो मोननो हादों। दा बिनिखायनो साफ्रोमनिसिमबो आरो गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं थेंकिउ होयो। आरो मोनसे खोथाखौ जोङो गनायनांगोन, साफ्रोमबो थैनानै मुंख्लं सोदोब बे टाइटेलखौ मोननो हाया। जायफ्रा जाथि हारिनि थाखाय थै आरो जिउ बावनानै थांबाय बिथांमोनखौसो जोङो मुंख्लं होननानै बुङो। दा बेबायदि टाइटेलखौ मोननो हानायाबो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव। जोंहा दुखु दङ, जों जेरैबायदि एनडिएफबिआ जि थांखिखौ लानानै मुंख्लं जालांदोंमोन बेबायदि थांखिसिम जों सहैनो हायाखै। जोङो जेरैबायदि गोख्रों थांखि लानानै गावनि थै आरो जिउखौ बावनो थाखाय गियाखैमोन जाय दावहारु लोगो बिथांमोना। दा बिथांमोननि जिउआव आङो निमाहा बिनाय थायो। जोङो जेरैबायदि सानदों हास्थायदोंमोन बेबायदि जाफुङैनि थाखाय। दा आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय।